Hi everyone, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल once again नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव बरायहरफिनलायबाय आरोना बिराद गोबावनि उनावहाय ओमफ्राय आङो नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे बिराद इम्पोर्टेन्ट माने भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनहा स्किप खालामाजासे आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै गिबियावनो आंनि साबस्क्राइबार बा आंनि फलोवार्स नोंथांमोन सोरबाफोर जुदि आर्निं गोरलैयैनो आर्निं खालामनो गोसो जानायफोर दङ नामा दङब्ला जुदि आङो लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होदों नोंथांमोनहा हाबनानै रेजिस्टार खालामहैबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनहा बेवहाय गोरलैयैनो बिराद मोजां आर्निं खालामनो हागोन आङो बे साननैसो आं बेयावनो बिराद मोजां आर्निं खालामगासिनो दङ आं फुरा एक्टिभ जानानै दङ बेखायनो आंल' एक्टिभ जानायजोंल' मा जानो आंजों लोगोसे नोंसोरबोथ' एक्टिभ जाफानांगोन आंजों लोगोसे नोंसोरबोथ' माने आर्निं खालामनांगोन बेखायनो आङो नोंथांमोनखौबो माने आर्निं खालामथों बा बयबो मोनजानांगौ बेबायदि सानदों आरो बेखायनो नोंथांमोनहाबो आंनि डिसक्रिपशनाव होनाय लिंकआव हाबनानै नोंथांमोनहाबो जइन जानानै जल्दि आर्निं खालामबानो जाबाय थ' आङो बेखायनो दा साननैसोआ भिडिअ लाबोथाराखै नोंथांमोना साननो हागौ सोरबाफोर माने बयबोथ' सानो आरो माने जाय मानसिया भिडिअ लाबोबाय थाग्रा बिसोरो भिडिअ लाबोथाराबा माने दासान्दि भिडिअ लाबोथाराखैथाय बेबायदि सानदों जानो हागौ आरो ओमफ्राय बेनोदि जेबोथ' रिजन गैया थ' रिजना बेनो माने आङो एफकेबि एपआवहाय आर्निं खालामगासिनो दङ बेखायनो आङो साननैसो बेवहाय एक्टिभ जानानै दं मोसानोबो गोसो जाथ'वाखै भिडिअ लाबोनोबो गोसो जाथ'वाखै आरोना दासान्दि फ्राय एक्टिभ जानानै दङ आङो बेवहाय थ' नोंथांमोनहाबो मानोथो जाहा थाहा भिडिअ खालामबाय थानो ना बे साननैसो माने भिडिअ खालामनायफोरखौ दोन्थ'नानै फुरा माने आर्निं खालामनायाव एक्टिभ जानानै थाथ'बानो जाबाय नोंथांमोनहाबो आंनि फलोवार्स आंनि साबस्क्राइबार बिथांमोनहाबो जुदि सोरबाफोर गोरलैयैनो रां खामायनो गोसो जादोंब्ला थाब आर्निं खालामबानो जाबाय दैलि हाबफैबाय थायो आरो फैसाया बिराद इन्ट्रेस्ट नाङो आंबो बिराद इन्ट्रेस्ट मोन्दों बिराद मोजां आर्निं खालामो दैलि मानि टाइम टु टाइम मोनफैबाय थायो आरोना बिराद मोजां स' नोंथांमोनहाबो जुदि सोरबाफोर आर्निं खालामनो गोसो जादोंब्ला नैबे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय बेवहाय जोंहा रसमा ब्रह्म आब'आ बिराद मोजां एक्सप्लेन खालामनानै होदों बे एफकेबि आर्निं एप्सनि बागै आरोना थ' जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप दा खालाम आरो लोगोसे नायखांनायनि उनाव नोंथांमोनहाबो सोरबाफोर जुदि माने एखे इमिडियेटलि माने आर्निं खालामनो गोसो जायोब्ला फल' खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव मबाइल नाम्बार आरो पासवार्ड बिगोन नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार आरो पासवार्डखौ होदो जुदि नोंथाङा पासवार्डखौ होदोंबा गोसोआव ला आरोना जे आं मा पासवार्ड होदों बेखौहाय नोंथाङा नोंथांनि मुंजोंनो पासवार्डखौ होनानै लानो हागोन जाहाथे बावै बायदि आरोना पासवार्डखौ बावनो मोना मानो होनबा पासवार्डआ इम्परटेन्ट बेनि उनावहाय रेजिस्टार खालामनो थिनगोन गाहायाव अपसन दङ मबाइल नाम्बार पासवार्ड होखांनाय लोगो लोगो गाहायाव रेजिस्टारनि अपसन दङ आं स्क्रिनाव होनानै होदों नोंथाङा बेयाव थांनानै रेजिस्टार खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे एप्सआ अपेन जागोन आरोना बे एफकेबि एप्सआ बे अनलाइन फैसा खामायनायनि एप्सनि मुङानो जादों एफकेबि बे एप्सआ नोंथांनियाव नैबेबायदि टाइपनि अपेन जागोन बेबायदि अपेन जायोबा नोंथाङा बै गोजौआव नुदोंना थिरनि एप्स लिरनाय बेवहाय थांनानै नोंथाङा सिगांग्रो नोंनि मबाइलावहाय बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रो बेनि उनावहाय ओरै साइडजोंहाय बैलाय आं गोजा होनानै होदों बेवहाय डिप'जिट नुदोंना डिप'जिटआव थुनाय लोगो लोगो नोंथांनियाव सिगाङाव होनाय मबाइल नाम्बार बा पासवार्डखौ बिबावनो हागौ अब्ला नोंथाङा सिगाङाव होनाय पासवार्ड आरो मबाइल नाम्बारखौ होनानै बेयावहाय बुफिननो हागोन बेनि उनावहाय आरो फिन खेबसेबाव बे एप्सआ गेवगोन बे एप्सखौ नुफिनगोन बेनिफ्राय नोङो बे डिप'जिटआवनो थुफिनदो डिप'जिटआव थुफिननाय लोगो लोगो नोंनियाव मोनसे बेबायदि अपसन फैगोन आरोना ओमफ्राय बेबायदि अपसनावहाय नोङो रिसार्ज मेथड लिरनाय दं गोजौआवहाय रिसार्ज मेथडनि गाहायाव मोनथाम नाम्बार दङ मोनथाम नाम्बारावहाय एसपे फर किउपे फर बेबायदि टाइपनि नैबेबायदि टाइपनि फैगोन आरोना लोगोफोर बेबायदि टाइपनि मोनथाम फैनायावहाय नोङो जिखुनु मोनसे सिगांनियाव बा उननियाव बा गेजेराव मोनसे नङा मोनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो आरो गाहायाव मोनसे एमाउन्ट बिदों एमाउन्टआ जाहैबाय नोङो 700निफ्राय स्टार्टिं लानानै नों बेसेबांनियाव जइन जानो गोसो 1000 2000 3000 गासैनिबो दङ बेवहाय नाम्बार होनाय नुखादों आङो 1000नियाव जइन जादोंमोन आंनि जइन जानाया अनलि 1 week जाबाय नाथाय आङो बे 1000 फैसाखौ सानथामजोंनो मोनफिनदों आरोना लोगोफोर
ओमफ्राय नोंथाङा बेयाव एमाउन्टखौ होदो 1000नियाव जइन जानो ना 700नियाव ना 2000नियाव होनाय लोगो लोगो नोंथाङा गाहायाव साबमिट नुदोंना साबमिटआव नोङो थुदो साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे नैबेबायदि फैगोन आरोना QR कड नोंथाङा बेखौ स्क्रिनशट खालामनानै लादो बे QR क'डखौहाय नैबेबायदि टाइपनि QR क'ड फैनायखौ नोङो स्क्रिनशट खालामनानै लानानै बेखौ दोनथ'नानै नोङो जे दङ नोंनियाव गुगोल पे फन पे पेटिएम नोंनियाव मा दं नों बेयाव थांनानैहाय बे QR क'डखौ नोङो स्क्रिनशट खालामनानै लाखाबायना बेखौहाय नोङो स्केनार खालामनानै पेमेन्टखौ साक्सेसफुल खालामनो हायो आरोना जेब्ला नोंथांनियाव पेमेन्टआ साक्सेसफुल जायो अब्ला नोङो बेलेन्सखौ माबोरै नायनो हागोन जे आं फैसा साक्सेसफुल खालामनाया इनभेस्टमेन्ट खालामनाया बबेयाव थायो माबोरै चेक खालामगोन अब्ला नोंथाङा एप्सआव थांफिनदो बेक खालामै खालामै थांफिननानै एप्सआव थांफिननानै गाहायाव जे नुदों हम एसेट माइन्ड बेबायदि नुदोंना मोनब्रैनि बेयावहाय नोङो बै गाहायाव एसेटआव थुनानै हो एसेटआव थुनाय लोगो लोगो नोंनियावहाय माने नों बेसेबांनियाव जइन जादोंमोन 700 1000 2000 नों बेसेबां जइन जादोंमोन बेयावहाय नोंनि फैसाया बै इनभेस्टमेन्टआवहाय एड जाहैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि उनावहाय नोङो जुदि नोंनि लिंकखौ नों हाबनाय बे लिंकखौ सोरनोबाफोर शेयार खालामनोबा बे एसेटनि खाथियावनो टिम लिरनाय दं बे टिमाव थुनानै गोजौआवहाय कपि दङ नैबेबायदि टाइपनि बे कपियाव थुब्लानो नोङो नोंनि बे लिंकआ कपि जागोन आरो नोंसोरनो लोगोफोरनो शेयार खालामनो थांनानै शेयार खालामनो हागोन आरोना ओमफ्रायहाय बे एप्सनि बागै माबायदि आर्निं जायो होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा खोनासंब्लानो जाबाय 700नि जइन जायोबा नोंथाङा गिबियावनो जइन जाखालि दिनाव 42 रुपिस मोनगोन ओमफ्राय बिनि उनावहाय नेक्स्ट देयावहाय 45 42 बेबायदि डे बाय डे बारायलांबाय थायो आरोना ओमफ्रायहाय 1000नियाव जइन जायोबा गिबियावनो नोंनियावहाय 60 रुपिस हाबगोन जइन जाखालि ओमफ्राय नेक्स्ट डे बेबो बिदिनो बारायलांबाय थायो 64 69 बेबायदि बारायलांबाय थायो आरोना बेबायदि टाइपनि ओमफ्रायहाय जेब्ला नोंनि लिंकआवहाय सोरबा लोगोआ जुदि हाबगोन बा जइन जागोन अब्ला नोंनियाव 700नियाव जइन जायोब्ला नोंनियावहाय माने 70 रुपिस हाबगोन ओमफ्रायहाय सोरबा जुदि 1000नियाव जइन जायोबा नोंनियाव 100 रुपिस हाबगोन आरोना स' माखौथो नेबाय थाखो होमबा नोंथांमोनहा रेजिस्टार खालामदो आरो जुदि फैसा खामायनायाव इन्टारेस्टेड बा थाबैनो जइन जादो आरो आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों पेमेन्ट पे खालामनायाव बांसिनानो सोरनियाबा प्रब्लेम जायो आंनियावहाय मेला सोंहरो आरोना मानो पेमेन्ट पे खालामनायाव प्रब्लेम जायो होननानै पेमेन्ट पे खालामनायाव प्रब्लेमा बांसिन गुगोल पे फन पे जों प्रब्लेम जायो खिन्थु बेबो ट्राइ खालामबाय थायोबा मोजाङैनो जायो आरोना पेटिएम जों बांसिन साबसिन मोजां जायो बा दानि जुगावथ' रावबो पेटिएम खौ बारा बाहायाना सिगाङाव जा बाहायो बिसोरनियावल' दङ आंनियावबो पेटिएम गैया खिन्थु गुगोल पे फन पे जोंनो ट्राइ खालामनो हायो आरोना माबोरै ट्राइ खालामो होनोब्ला आं खोन्थानोसै डिप'जिट थुनायाव जे नैबेबायदि अपसन ओंखारदोंमोन ना रिसार्ज मेथड एस पे फर किउ पे टु ओइस पे बेबायदि टाइपनि मोनथाम नाम्बार ओंखारदोंमोन ना अब्ला नोङो सिगांनि थुनायावबो नोंनिया पेमेन्टआ साक्सेसफुल जायासै अब्ला नोङो गेजेरनियाव थुदो गेजेरनि नाम्बाराव थुनाय लोगो लोगो आरो एमाउन्टखौ होफिनदो एमाउन्टखौ होनानै साबमिट खालामफिनदो साबमिट खालामोबा नोंनाव QR कड फैफिनगोन बे QR क'डखौ नोङो स्क्रिनशट खालामदोलाय आरो पे खालामहैदोलाय आरो जुदि बेयावबो पे जायाबा आरो फिन खेबसेबाव डिप'जिटआव थांफिनदो डिप'जिटआव थांनानै बे रिसार्ज मेथडनि नाम्बारखौ नोङो चेन्ज खालामदोलाय लास्ट अपसनखौ नोङो हैदोलाय ओमफ्राय एमाउन्टखौ थुदो ओमफ्राय साबमिट खालामफिनदो अब्ला नोंनियाव QR कड मोनसे फैबावगोन बेखौ नों स्क्रिनशट खालामदो आरो पे खालामहैदोबाय अब्ला जाखागोन आरोना ट्राइ खालामबाय था बिनि उनावनो नोंनि पेमेन्टआ साक्सेसफुल जागोन आरो सोरबाफोर जुदि आंनि लिंकआवहाय डिसक्रिपसनाव होदों आङो लिंकखौ जुदि रेजिस्टार खालामनानै पेमेन्ट साक्सेसफुल जायोबा कमेन्टआव बुंहर आब' आं नोंनि लिंकआव जइन जाबाय पेमेन्टआ साक्सेसफुल जाबाय होननानै कमेन्टआव बुंहर आं अभियासलि नोंथांखौ आं वाट्सएप ग्रुपआवहाय एड खालामनानै होगोन आरो सोरबाफोर जुदि बुजिथाराखैब्ला पेमेन्ट पे खालामनानै सिरि सिरि थानो नाङा कमेन्टआव खोन्थानानै लाहर आं रेजिस्टार खालामबाय आं पेमेन्ट पे खालामबाय बेबायदि बुंहरनो हागोन आरोना आरो सोरबाफोर बुजियाबा सोंहरनो हागोन आंनियावहाय आङो नाम्बारखौबो होनानै होनोसै ओमफ्राय जाहाथा खिन्थु नाम्बारखौ मोननानै बेबायदि फन खालामबाय थायोबा आं फनखौ रिसिभ खालामनाय नङा आरोना आङो फार्स्ट टाइम होनानै होखाबाय माने नोंथांमोनहा रोङाबासो आंनियाव सोंहर आरोना लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर नोंथांमोनहाबो खामायदो आङो 1000नि जइन जानानै सानब्रैनि गेजेरावनो आं 1000खौ मोनफिननानै लाबखौ आं जागासिनो आरोना स' दिनैनि भिडिअआ बेनोसै
आरो बेयावहाय बिराद मोजां फर्मुलाबो दंबावो बे एप्सआवहाय माने जाय जयेन जायो बे लासैनो मिथिलाङो आरो ना माबायदि टाइपनि गोरलैसो इमान खस्थ' नङा एसेल'नो खस्थ' खालामनांगौ मानो होनोब्ला सानैसो मानसि बुथुमनांगौ नोङो बुथुमाबाबो दैलि आर्निंआ फैखायो खिन्थु बुथुमोब्ला नों थाबैनो बांसिन आर्निं खालामनो हागोन आरो ना बेबायदि